एबसुननि बारग' लोगो गाहाय नेहारारि कास्टम बसुमतारिया एजिपि दोलोआव हाबफैबाय। गोबाव समनिफ्रायनो गावनि जिउनि बेसेन गोसा समखौ बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय बाउसोमबोनाय एबसुआव गुबुन गुबुन बिबान लाना हाबा मावबोनाय गलाघाट जिल्लानि थागिबि कास्टम बसुमतारिया एजिपि दोलोआव हाबबाय। थामहिनबा मिरु एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहारारि कास्टम बसुमतारिया एजिपि दोलोआव हाबबाय। थारैनो मानि थाखाय कास्टम बसुमतारिया एजिपि दोलोखौ सायख'खो? जाय समाव बिटिआरनि बाहेरायाव थानाय BKWSनि जोनोम जानायाव गोबां बर'नि दैदेनगिरिफोरा खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलोखौ सायख'दों एबा बिजेपि दोलोआव हाबदों, नाथाय एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहारारि कास्टम बसुमतारिया मा थांखिजों थोंजोङै एजिपि दोलोआव हाबखो बेनि जेबो रोखा मिथियाखै। एजिपि दोलोआव हाबनायनि आन्दोआव मा दं? बे समाव रायजो राजाफोरनि सायाव मोनसे गिदिर सोंथि जाना थाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360